Hello guys, welcome back to my channel. दिनै आङो दाउनि गांखं संगोन चिकेन विंग्स फ्राम बिदिबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आङो माबोरै संगोन आरो माबोरै मा मस्ला होनानै संगोन बेफोरखौ नायनानै लादो आरो नोंथांमोनाबो गोथाव संनानै आंनि बायदि जादो। इतने दीवाने हैं इसको दिल दे दूं मैं जाबाय guys बेखौ दा दोनथ'सै आरो दीवाना नोंनि दीवाना हो आंनो नोंनि दीवाना दीवाना आं नोंनि दीवाना आं नोंनि नों आंनि दानिया आङो खामफ्राम ग्रेभिखौ खालामसै। खामफ्राम ग्रेभि बियो आंनि मडेल नायलांबाय थादो नोंथांमोना। दीवाना पागला मुझको पहचानो दिलाए मांगी दीवाना पागला मुझको पहचानो दिलाए मांगी Finally guys, nih gravy ready जाबाय। gravy ready जाबाय nih। अब्ला कालार नुबायना पुरा गोजा जाबाय। इसलिए तो पुरा लास्ट जाबाय आरो ग्रेभि। दिल देके जाना सनम चिकेन को हरनोसै। सोना नोंनि अननायसे आंनो होलांगोन ना
सिगांनि अनजालि नों आंनि जिउ Oh my god. माइसि गोथाव मोदोमखो जोबोद गोथाव मोदोमखाबाय। नोंथांमोनाबो जानो लुबैखाबाय दा? जोबोद गोथाव जाखाबाय जाबाय। Finally guys, chicken come from gravy is ready. जोबोद गोथाव जाखाबाय। नोंथांमोनाबोथ' जानो लुबैखाबाय। नोंथांमोनाबो बिदिनो आंनि बायदि गोथाव संनानै जादो। जोबोद गोथाव जाखायो। नोंथांमोना बिदिनो आंनि चेनेलाव गोथाव एवखां सावखांनि भिडिअ नुबाय थानो मोनगोन। स' बिदिब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामहरदो। गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।